Hello everyone, good morning. खुलुमबाय आरोना नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना दिनैहाय फुङावनो सिखारबाय ब्रास आरि खालामबाय माबाय आरोना फुरा मेगना बुलाव बुलाव बारा बावाखै आरोना सिखारनाया ओमफ्राय नोंथांमोना आङो दिनैनि दिनखौ माबायदि थाङो बेखौनो शेयार खालामनो थाखाय आं भिडिअखौहाय खालामनाय जादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना मा बाबानि थाखाय हेपि पेरेन्टस डे आरोना आंजों लोगोआव खाथियाव गैयाब्लाबो नोंथांमोनखौ आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय विश खालामदों आरोना हेपि पेरेन्टस डे मामा बाबा आंनि भिडिअखौहाय नोंथांमोना आं शेयार खालामलांसै आरोना माबायदि थाङो जों माबायदि खुङो ओमफ्राय दिनैहाय माने स्पेसियेल जागोन आरोना भिडिअआवहाय पेरेन्टस डेनि थाखाय ओमफ्राय मादार्सफोरनि थाखायबो फादार्सफोरनि थाखायबो आरोना दिनैहाय जोंनिया माने युथाहाय माबायदि खुङो पेरेन्टस डेखौ नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थानोसै आरोना दायो बिदिब्ला आङो रेडि जानानै लानोसै आरोना नायलांबाय थादों लोगोसे जेनिफ्राय नैसिम फरायना खोनासंगोन फिसाफोर नोंसोरो फोरबोआव गाव गावनि बिमा बिफाखौ जों गोसोखांदों गाव गावनि बिमा बिफाखौ जायफ्रा बिमा बिफा गैजाया जों गोसोखांदों जाय रंसा जाना थांबाय जोङो नोंखौ गोसोखांदों दिनै आंहाबो बिफा गैया बेखायनो आं दिनै समाव बेखौ आं गोबां मानबाय गोसोखांदों जायफ्रा दङ नोंथांमोना जों नुनायनि गेजेरजों हिसाबै दिनै जों गोसोखांदों जोंनि गाव गावनि बिमा बिफाखौ जेब्लासिम थांना थागोन जेब्लासिम बिमा बिफाखौ जों मान खालामबाय थागोन दोङो ना गैया दोङो फैगोन ओमफ्राय फैयासै रावबो जुवेल खाटारि दङमोन bôi vào thằng này Baiknya karena asikan angka sepuluh yang modern saya kurang di masa naik di kesedai
दिनै बे गियानखौ इसोरा होनो हास्थायदों जोंनि गथ'फोरनो जों गियानखौ जोङो बुथुमनो हास्थायनाय जों गियानि जानो हास्थायनाय बेयाव बुंदों धोनि जानो दा हास्थाय ना धोनि जानो हास्थायनाङानो सल'मन इसोरा बेनो बोर होनो नागिरनाय दे नोंनो मा नांगौ बिदो ना दे बिसिबां सेंग्रासिबां फोरोंनोखाय गानहोनाय एसे मोजाङै गानहोनाय Jadi saya sendiri, bukan mau misalnya. Desa kan ini. फुङावहाय प्रग्रामाव जे प्रग्राम जादोंमोन नोंथांमोना आं जेसे हायो शेयार खालामबाय आरोना थ' जोंना फार्स्टआवनो प्रेजेन्ट वर्शिप लायो प्रेजेन्ट वर्शिपनि उनाव बिदिनो दान होनायनि सम लायो दान होनानै ओमफ्राय नेक्स्टआवहाय जायफोरा हौवा थैजानाय आरो हिन्जाव थैजानाय बेबायदिखौ जोङो माने माबा खालामो आरोना थ' मान बावो आरोना बिदिनो गिफ्ट होनानै जोङो मान बावो आरो गासै पेरेन्टसफोरखौ जोङो माखासे पेरेन्टसफोरखौ गासै गथ' सासे जा सानै जा बिदि पेरेन्टसफोरखौ जोङो माने बिहु गामसा होनानै बिदि बिहु गामसाजों जोङो गानहोनानै थ' मान बावो आरोना बिदिनो नोंथांमोना आङो देखायबाय आरोना नोंथांमोना मा खालामदों मादों माने बेफोरबायदि जानो हागौ आरोना ओमफ्राय बिनि उनाव जोङो मोनसे खन्थाइ पेरेन्टस डेनि मुङाव बिमा बिफा गोथाङाव थानायनि बिनिबो जोङो माने खन्थाइ आवरायो आरोना थ' खन्थाइ आवरायबाय ओमफ्राय आवरायखांनानै ओमफ्राय दा मान होनायजों लोगोसे जोङो माने दोंसे मेथाइ इउथैनो जमाहै खनबाय आरोना थ' बेखौनो आङो शेयार खालामजोब्बाय आरोना थ' बिदिनो जायफ्रा नायदों नोंथांमोना सोरबा सोरबा बुजियाबो जानो हागौ मा खालामदों मा होदों बेफोरबायदि जानो हागौ आरोना बेखायनो खोन्थाबाय आरोना बिहु गामसा होनानै जोङो पेरेन्टसफोरखौ बिमा बिफाफोरखौ माने बरायनानै लाबाय आरोना थ' जोंखौ एसे उन्दैनिफ्राय फेदेरबोबाय जन्म होनानै थ' बेखायनो जोङो दायो देरबाय देरना बुजिनानै जोङो माने मोनसे गिफ्ट होनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ पेरेन्टसफोरखौहाय जोङो मान बावबाय आरोना थ' बेसांनोमोन आरोना फुंनि ओमफ्राय दायो बेलासिनि आरो थांलायनांगौ आरोना गिर्जायावहाय बेसांनोमोन आरोना फुंनि सेसन आरोना गिर्जाया थ' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ नायनाय नोंथांमोनखौ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय बे पेरेन्टस डेनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय नोंथांमोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेल प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' ओरैबायदि गरमखा आरोना एकदम मेंजोबखाबायना गरम थ' जायफ्रा नायबाय थेंक इउ आरोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय